मोनजानो हिस्टरि लाफ्लांनांगौ जाखो बे गासिबो आफानि थाखायनो जाबाय आफानि टेनसनावनो माबा लानांगौ हिस्टरिसो लाफ्लांबाय दा राजा महाराजा रानि महारानि सान्थ्रि गाहाय बान्दा बान्दि गासैनिबो नामखौ मुखस्थ' लाजोबनांगौ बे आकबर बाबर बिरबलखौ बेसेबां फरायबावनांगौ जाखोब्रा बेसेबां बिसोरनि नाटकखौल' फरायबाय थानांगौ जाखोलाय आं बाबाय साला जेखौ फरायो बेयो फैया जेखौ फराया बेफोरसो फैयो सार मेडाम मोनाबो बेखौ थिकसे फरायनानै बुजिनो फोदाल लांख्रां गोजौआव नायना जोख्रां गैया आं बाबाय मा खि मोनजानो सानखान्थि लाफ्लांख्रां मा खि मोनजानो आं हिस्टरि लाख्रां मोहम्मद जाहांगीर आलम उद्दिन सिपुउद्दिन इसोरनि नामखौल' मख'थ' लाबाय थानांगौ बाबाय आं साला मानो राजा महाराजा आकबर बिरबल बेफोरखौ महाराणा प्रताप सिंह राणा सिंह जय सिंह जयदेव सिंह बेफोरखौल' माथो मोगथां मुलुगाव जेबोखौनो रावबोखौनो सिनाया बिसोर बाय लेखायालाय मानो बिसोरखौ फरायनो होबाय आं बाबायलाय फरायनानै जानो बाबाय आं हानायखौ लिरगोन हायैखौ दोनगोन मबाइलावनो सिख्लाफोरनि मोसानायखौ नायनो र' नाय आदाया फरायालासिनो सिख्लाफोरनि मोसानायसो नायगासिनो मबाइलाव मानो लेखा फरायाखैनो मा जादों नै आदाया फरिखायाव फरायनो गारनानै मोसानायसो नायनो ओंखारदों मानि खुसियाव जेबो खुसि नङा मख'स' लाबाबो मख'स' थायाखै आंना अच्छा बेरु गाबोननो एग्जाम दिनै नाटक खिथा नायदों हा बोसोरसे गोजोन उदां थानानै दासो एग्जाम जाबा एग्जामा खाथि सफैबा होमबासो खिथुआव अर नाङो मा साबजेक्ट लादों नोंलाय हिस्टरि हिस्टरि नोंनि थाखायनो लानो गोनां जादों आफा नों डायलग होबाय थायो नालाय आंहालाय मा जालायखो ओरैनो बांद्राय डायलग होनाङा मोजां फरिखायाव पास जानांगौ आरो फेल जालु जाला गैया मिथिबाय आं नोंखौ हाई सेकेन्डारि पाससो जाबाय सानदोंमोन मेट्रिकल' पास जानानै हाई सेकेन्डारि पास जायावनो नोङो साला खेबनै फेल जादों आरो हाई सेकेन्डारिखौ मोजां फरायनो गोसो जाबावाखै नों मोजां फराय नङाबा बेखौ आं बुंथ'लासो बिदिनो सिगिनो आफा नोंनि सिगिनायावनो आं फरिखायाव फेल जादों हाई सेकेन्डारि पास इयाराव आयाव आंखौसो उल्था होनबावदों मावनो मोना दांनो मोना बिमा बिफानि सायावनो जयै जानानै फरायनायाव मानि इसेबां मा जाखाङो जोंफोरा गोदो बुंलासो आरो गोदो माबायदि जोंनि बायदि एक्सट्रा रुम गैयामोनलै बेथा साथिखौसो लानानै फरायनांगौ मिथिबाय साथिनि धुङाया मेगनाव हाबै मेगनाव खाना जालायनोसैमोन आंना आराम फरायनो मोनदों बेखौ रंजा गोदो लेखा बायनो हायियाव मालायनि फरायखोन्दा लेखाखौ सिगाङावनो बिखानानै दोनखायोमोन लेखा मोनगोन नामा होननानै सिनियरफोरनिफ्राय दा नोंस्रा लेखा मोनबाबो बहि मोनबाबो फरायनो बिराद बायना फरायनो गोसो गैयाबाबो जेबो नङा मावनानै दांनानै आराम जाबानो जाबाय आंहालाय मा आंनि आधा जिन्दगियाथ' थांखाबाय गोसोसो नोंनि माबायदि फरायो थायो था आंहा बेवहाय बुंनांगौ गोनां गैया खोब मोजां मोनबाय ना नों आफा लिरना होनानै बेदा आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों फराय गोसो होननानै आं सिमिसिदों बेसेबां गोलाव मुखस्थ' लानांदों आरे फराया नङा फरायोब्रा आंबो दा मुखस्थ'आनो थायाबा मबाइल रिलफोरासो आंखौ लिंहरबाय थायोबा मा खालामनो आं मा खालामनो साला आं फरायनो बादोंमोनलै गोदो गोदाय आकबर मुंनि सासे राजा दङमोन बाबाय जाहांगीर राजाया मुगलफोरनि जोबथा राजामोन गावनि गादिखौ मोननो थाखाय बियो गावनि बिमा बिफा बिदा फंबायखौ बुथारबाय दा बेवहाय मायथाइ फैलायगोन मायथाइ आंजों बायलाय आं बाबायलै माथो फरायनो मालायफोरा बिराद फरायदों खोमालै आंहासो बिदि गोदाव सोराव जागासिनो जानाय नङालै जानाय नङा फरायनांगोन आं जाम्बा जानानै थानो गोसो गैया आङो फरायसै मा भाषा बेलाय मा भाषानि फरायलायखो नों आंनि भाषानिब्रा फरिखायाव पास जाबानो जाबाय ना अच्छा बेटा दे फरिखायाव पास जाबानो जाबाय गावनि गोसो बायदिबो फरायनो मोना आंनि फरायनायनि स्टाइला बेबायदि बायदिबा मा खालामनो आं नङा फाग्लि नङा थङालि नोंसो थङालि नोंसो फाग्लि हाय बयबो देरबावलि लाजिया नोङो जौ फेनानै बेफोरबायदि गोग्लैलाबायना थाफैनो लाजिनाय गैथारा नामा दावदै आं मानो लाजिनो समाजानो आंखौ बुजियाबा आं मानो समाजखौ बुजिनो समाजानो गावजों गाव बुजिलायाबा बेनिखायनो आं बुंदों समाजानो गाज्रि समाजानो बोदोरबावलि समाजानो फागोला समाजानो जावलिया आइनावला बेखौ लानानै थां आं बेखौ दांनो मोनाना राजाया गारानि हिन्जावनि मोदोमखौ माबोरै दांनांगौ जाखांबाय दोन नोंबो दावदै न'आव थांदो थां बेवहाय बेफोरबायदि जौ फेनानै गोलैलाबायना थानाङा अब्ला मानसिफोरा आंखौ मानो बुजिया अब्ला आंखौ मानो सेया बेनिखायनो दिनै आं दुखु दाहाजोंनो जौ लोंदों आरो आं थैनो थाखाय लाहार फाहार खालामदों नारजि बुदां मा जालायखोब्रा मा आंखौ गोसो थोबाय नामाब्रा दहायनिफ्रायनो फन हरगासिनो नों थोद गोदाव सोराव नोंनि बिनानाव दावदैया जोंहानि लांगोनायावसो दंफैयो जौ फेनानै
नुबायना थैनो थांनाया नुबायना नोंहा बेखौनो गिदों अमा राजानि बिनानाव दाउदैखौ थैनो थांबाय होननानै थैया बियो बिराद थैलाय उजिलाय थैबाय थायो बे मानसिया बेनिखायनो दाउदैनि खोथाखौ बांद्राय सिरियास लानाङा अब्लाबो जौ फेनाय मानसिखौ लांफैबा एसे मोजां जायो आरो आच्छा दिनै गोदान बाथ्रा खोनालायबाय जौ सोफेलायबाय होमबा औ हायोबा लांफै दे नोंसा न'आवनो फज'नानै दोनथ' थांगासिनो आं सालिया जायफ्राजोंनो हमनानै हाबा होमारनांसिगोन नामाब्रा हाबा होखांनायनि उनावबो बिदिनो उतपात खालामबाय थाबा माबायदि बिनानाव मोनफ्लांखोब्रा आंलाय दा आइला मानसियालाय मा महरानो सोलायखोल' माब्रै नुदों मोजां नुदों ना नों बे टिउसन मास्टारजों टिउसन फोरोंजा मानसिया सोलायजोबबाय ओमफ्राय मा एफा दख'ना गोदान गाननानै अबेनिफ्राय फैखो नों न'आव थांदोंमोन आरोहाय आरो आं बे दख'नाखौ दाउस्रि देलाय क्रिएशननिफ्राय लादों आरो दाउस्रि देलाय ब्रेन्डनिफ्राय आच्छा बारु थाइबानि लारु दाउस्रि देलाय ब्रेन्ड सोरनि बेलाय बे दाउस्रि देलाया नामा नङाहाय मा दाउस्रि देलायना सोर बानायनाय आं मिथिया जायखिजाया दाउस्रि देलाय क्रिएशननि मुंनिफ्राय बिहरदोंमोन आं इन्स्टाग्रामाव आं बारा रोंलायलाङाना आच्छा बारु थाइबानि लारु बे आं गानबाय थानाय दख'नायाबो बिसोरनिफ्रायनो बिहरदों आं गुरै गाननो बिराद मोजांथार जागोन बे गरमाव आच्छा बारु थाइबानि लारु नोंथांमोनाबो जुदि जोंनि ब्रेन्डनि दख'ना गाननो गोसो जादोंबा दाउस्रि देलाय क्रिएशन मुंनि नोंथांमोना इन्स्टाग्रामाव थांनानै नुगोन नै आं होखादों गांथाब जि दख'नाखौ मोजां नुदों नोंथांमोना मेसेज खालामहरबानो जाबाय आरो लाब्रानि साबस्क्राइबारफोरा एसे डिसकाउन्ट मोननो हागौ मालायफ्रा मोनाबाबो दै बेनिखायनो लैहोर थांनानै बयबो होखानाय इन्स्टाग्रामखौ स्क्रिनाव नुगासिनो दं नोंथांमोना थांनानै फल' खालामहैनो दाबाव इन्स्टाग्रामनि लिंकखौ कमेन्ट सेक्सननि गाहायाव होनाय जागोन अके ओमफ्राय मानि सिबां बिगुरा गुफुर जाखो नोंनालाय हा गुफुर जाबाबो गाज्रिसो नामा नोंनि थाखाय मोजाङै देलायबाबो गुफुर थाबाबो मा गोजोननोनो रोङा नोंलाय आंनि हांग्रि सना नों गोसोमैनो जोबोद मोजां गोसोमैनो नों बिराद समायनाखा बेनिखायनो लाब गैया दाउखाय दाउबो जाबाबो गाज्रिसिनसो नुयो बेनिखायनो आंनि हांग्रि सना नों गोसोमैनो थाबाय था नै नोङो इउ जेलस फिल' आंखौ जेलस जादों नों आंबो नै दाना मोजां एसे थाग्रा जानोसै दे हांग्रि सना नोंजोंलाय सोर हानो नों जेरै एरैनो थादो दे नोंनिनो जै जाथों हिनजावफोरखौ बेसे बुरखायनांगौलै होमबासो गुबुन सिख्लाफोरखौ लाइन मारिनो राहा मोनो गावनि हिनजावखौ सेया खालामबा हिनजावफ्रा डाउट खालामो बेनिखायनो हिनजावफोरखौबो गुबुन सिख्लाफोरखौबो बिराद मोजां सिक्रेट खोथा खोन्थाना होबाय आं खिन्थु नोंसोरनो जायफ्रा सिं हिनजाव लोगो खुमादों आंनो कन्टेक्ट खालामनो हागोन आंखौ गुरुसो आं नोंसोरनि गुरु बेनिफ्राय नोंसोर आंखौ खुलुमनांगौ मिथिबाय गय फाथै होननानै दा जियानो जादों लाइभ एपिसडखौ नायबाय थादो आरो जोंहा दुम्फावनि ब्रेन्डखौ नोंथांमोना बावथारनाङा सोरबा गांसे दे एसे आंनि नाम लानानै बायबानो जाबाय मा थिक डिसकाउन्टआव हरनो हायो अके बाय हगार आंनि आखाया मानो रागा जोंनांगौ नोंखौलाय आंलाय माला रागा जोंदों रागा जोङाखैबा मिनिनानै खोन्थालाय बानलु बेदां आं हस्टेलाव थांनांगौ आरो दसथानि उनाव सहैयोब्ला वार्डेना गेट खेवनानै होआ बेनिखायनो आंनि आखाया हेगार जेब्लासिम नों आंनो ओंखाम जाहोआ अब्लासिम नों जेरावबो थांनो मोना मानो होननानै बुङोब्ला आं ओंखाम उखैबाय नोंहा आखाइ दं आथिं दं हारसिं थांनानै जाहैथां बेवहाय आंनि आखाइखौ हमबाय थानाङा नै बरफबो गोलैबाय दाथ' आं गोजांबावबायसो नोंहा जेकेट गाननो हाया नामा आंनाव जेकेटानो गैया बानलु बेदां नों आंखौ रागा फोजोंबाय थानाङा प्लिज नों मानो अख्रा जागासिनो देलाय आं हस्टेलाव थाब मोनहैनांगौ होनदों ना हस्टेलाव थाङो ना मायो थांबानो जाबाय आंनो ओंखाम जाहोखांनायनि उनाव हगार आंनि आखाया ओंखाम उखैग्रा मानसिया बेफोरबायदि फाल्थु खालामा आंलाय मा फाल्थु खालामखो जोंलारि आंथ' नोंखौ ओंखाम जानोसो लिंदों होमबालाय फैदो आंनि उन ओइ बानलु बेदां नों मानो गसंनानै थाबाय थाखो मानसियानोथ' ओंखाम उखैमारदों ना माराखै नों मानो ओंखाम उखैयाखै जानांगौ जाखो नोंसो आंखौ गारनानै सिगां थांदों फै माबार आंहा दा गेटआ बन्द जाबा जारला जागोन होमबालाय आंनि रुमावनो थौदो थाङा आं नोंनि रुमाव आरो मानो फैयाखै नों आच्छा थौ एन्टनिय जापानाव थांनोसै होमबा नों औ जापानाव थांनोसै आं आरो माला फैफिनगोन बेखौथ' आं बुंनो हाथ'ला समासो खोन्थासिगोन एन्टनिय मोजाङै थाहैबानो जाबाय जापानाव आरो जोंलारिनिसिम आंनि अननायखौ जासिहैबानो जाबाय जागोन दे नोंबो एग्जामखौ मोजाङै होबानो जाबाय औ बाय फावगालि बाय एन्टनिय मोजाङै जापानाव थांबानो जाबाय नोंनि मोजाङानो आंनि मोजां नोंनि गासैबो सिमाङा जाफुंजोबबानो जाबाय बेखौनो आं हास्थायो नुबायना बानलु बेदां नोंनि थाखायनो लेट जाबाय लास्ट बासआबो खारग'बाय आरो लास्ट मेट्र'खौबो आं मोननाय नंला दा माब्रै आं हस्टेलाव थांनांगौ जाखो नोंथ' मिथिखायो टेक्सि लानानै थांनोबो बेसेबांबा भारा होनांगौ जापानाव थानाया एसेबां गोरलै नङाथ' आं बुंखादोंमोन ना आं थांनोसै होननानै नुबायना नोंजों थाफानानै नोंजों ओंखाम जाफानानै बेसेबां गोबाव जाबाय आंहा दा मा खालामबावनांगौ दे आं थौदो आंनि रुमाव
मानो थांनो आं नोंनि रुमाव थाङा माथो होमबालाय माथो खालामबावनांगौ जाखो नों आंनि रुमावबो थाङाबा आरो नों हस्टेलावबो थांफिननो हालाबा आंथ' नोंनि थाखाय माबा मोनसे खालामनांगोन ना फैदो आंनि रुमाव थाङा माथो आं नोंनि रुमाव होमबालाय बे गुसु हराव मा खालामगोन नोंलाय बेवहायलाय नों बेखौ मिथिखानानैनो गोबाव खालामनाङामोन ना नों मा खालामनांगौ जाखो दे नोंनि थाखायनो जेखौबो गावनि बायदिल' मानो खालामो नोङो आंथ' ओंखाम उखैदों नालाय ओंखामखौ जादोंमोन आरो ओंखामखौ हाखु दाखु जायोबा देहाया प्रब्लेम जायोना ओंखामखौ आथुर बिथुर जानाङा होननानै मिथिखायोना नोंबो बेनिखायनो लासै लासै जाबाय आङो ओंखामखौ नों जेबो बुंथारनाङा आंखौ रागासो जोंबाय आं नोंखौ सिरि थानोसै आं बेवहायनो गासिबो नोंनि थाखायनो जादों गाबोननो फुङावनो डिउटि दंथारो आंहा बेनि उनावनो आंहा आरोबाव क्लासाव थांनांगौ मा खालामबावनांगौ दे आं दा आंथ' बुंखाबायानो ना नोंखौ आंनि रुमाव थौ होननानै आंनाव मोननै रुम दंखायो नों मोनसे रुमाव थाबानो जाबायना थाङा माथो आं नोंनि रुमाव नांगौबा बेवहायनो बास स्टेन्डआवनो हरसे थागोन आं आच्छा हरसे थामारनो हामारगोनथ' नों हायो आं नायलाय मानो एसेबां अख्रा नोङो थौ दोनबायना आंनि रुमाव आं थाङा नोंनि रुमाव बेवहायनो हरसे थागोन आं अके नोंनि गोसो नों अख्रा खालामथारबायबालाय आंलाय माथो खालामबावनो मा जाखो मानो जिरायफादों नों आंजों नोंहा नोंनि रुमाव मानो थाङाखै आंनि गोसो आं बेवहाय जिरायो ना उन्दुयो बेवहाय नोंहा जेबो साननांगौ गैया गावबागाव रुम दङ रुमाव थाहै थां बेवहाय आंजों थाफाबाय थानाङा आंथ' नोंखौ लिंखादोंना आंनि रुमाव थौ होननानै मा आं नोंखौ जागोन नामा आं नोंखौ जायाना जोंलारि आं हिनजाव मानसियालाय नोंनि रुमावलाय मानो थांलाबायनांगौ जाखो हारसिंलाय मानो थांनो मोना आं नोंखौ जागोन नामा आं नोंखौ जागोन ना लोंगोन अब्लाबो आं नोंनि रुमाव थाङा मा गिदों नामा आंनि रुमाव थाङोबा नोंहा माबा मोनसे बदनाम जागोन होननानै आं बुंखाबायना आंनि मुङाव नोङो मालाबाबो गाबनोबो मोना नों आंनि थाखाय जेबो प्रब्लेमावबो गोलैनाय नङा होननानै थौ आंनि रुमाव बेवहाय गुसु गुला थाबाय थानाङा थागोन आं बेवहायनो गुसुबाबो जोंलारि बारा अख्रा खालामबाय थानाङा थौ दोनबायना आंनि रुमाव नङाबा हटेलाव थाहैनो हागोन हटेलाव नों मानो गाज्रि बुजिदों नों बेलेग रुमाव थाबानो जाबायना आं बेलेग रुमाव थागोन आं थाङा आंहा हटेलाव थानो फैसाबो गैया नोंनाव फैसा बिदों नामा थौ हटेलाव बेनाव फैसायानो गैया खोमा बानलु बेदांनाव बेबोथ' पार्ट टाइम जबसो मावो आरो न'निफ्राय बोरै फैसा लानांगौ जाखो बेथ' थगायदोंसो जापानाव गैया होननानै आरो बिनि रुमाव थाङोब्लाबो मानसिफोरा मा सानगोन आंखौ आरो एन्टनिय'आबा मा सानगोन आंखौ जियानो जाया मानो आं बानलु बेदांनि रुमाव थाङा नांगौबा आं बे बास स्टेन्डआवनो हरसे थागोन मा जाखो जेबो जायाखै आरो आं बेवहायनो थागोन जेरावबो थाङा नों बहा थाङो थांबानो जाबाय आदा बिमा गावरेमा आदाया गाबाय लामा लामा औ साला थावदो न'आव मानि सायाव जौ लोंलायखो दिनैलाय नोंलाय आं दिनै एख' बुंला आं दिनै हिन्दी इंलिस एख' बुजिला गैला मानसिया फेब्रायबाय ओइ नेवला हमनानै थिखोनानै लांदो थां आं दाङालै हाबा जाया गारानो हिनजावनि मोदोमाव आखाइ होआ बिदानिफ्रायनो सोलोंजोबदोंदां बिदा बिनानाव एखेखा आं सानखादोंमोनब्रा नों आंखौ माबा मोनसे बुंगोन होननानै बुंब्रा बुं जेबो अरजाया बुं आंनि अनगा सोरखौ बुंनो हायो नोंलाय गैया नों रावखौ बुंनो हाया बुंब्रा आंखौनो बुं नोंखौनो बुङाबालाय सोरखौथो बुंनो ओइ नेवला बुद्रुनाबाव लांनो थां आं अर्डार होदों येस बस गसाइ हाबा जायाबाबो हिनजाव मानसिखौ बुद्रुना लांनो नागिरदों आंखौ निमाहा हो आं जावलिया आं फागला आं दिबाना दे मा होनो होनबाय था जायखिजाया नेवला लानानै थांदो बेखौ केबल आंखौ हगारहरदों लानानै थांदो माथो बुंबावनोब्रा बिनानावानो बिदिथारबालाय नोंनिफ्रायसो सोलोंदों मिथिबाय नोंनि आखलानो बयनावबो दं दाय साला आंनि आखलालाय मा गाज्रिखाय मोजांसो मोजां जेबो बुंला आं नोंखौ दिनै जेबो नांलायनो गोसो गैया नोंजों ओइ नारजि बुदां बे हाफांखौ गारनानै बेलेग सिख्ला गोसोथोदोलै नों दैद गोदाव सोराव नोंखौबो बुंदोंब्रा सिख्ला नांगौबा आंनाव बिबानो जाबाय मेल्ला सिख्ला दं आंनाव दैद गोदाव सोराव जेब्ला सिख्लानि आंखाल जायो होनबा आंनाव बिबानो जाबाय माबायदि मानसिफ्रा बेलाय गोदाव सोराव जोंलारि माथो उन्दुलांबायसो बेलाय एफा मोजां रुमाव लिंखानायखौ माखौबा गिनानै मानो एसेबां अख्रा नोङो जोंलारि मानो एसेबां आंनि गोसोनि खोथाखौ बुजिया नों दा बायदियाव नोंखौ हारसिं हगारनानै होयोब्ला मा जागोन नोङो नोंनि एन्टनिया नोंखौ बासायफैगोन ना जाम्बि साइस उन्दु बिदिनो